खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो बेलासि समाव मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। जाय बिथांमोनहा बा जाय बिथांमोननि गामियाव दा अरुनदयनि फर्म होबाय दं दे लोगोफोर, बा जाय बिथांमोनहा अरुनदयनि फर्म लादों, गोदानै एप्लाइ जाबाय होननानै नोंथांमोननिफ्राय डकुमेन्टस लादों दे लोगोफोर, नाथाय बियो एसेबां सियर नङा दे लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना दा मिथिनो मोनखायो आसामाव MCC नांनानै दं दे लोगोफोर, MCC नांनानै दङ। बेखायनो दा बेवहाय नोंथांमोननिया मा जानो हायानो, दा अरुनदयनि जि फर्म लादोंब्लाबो नोंथांमोना बेवहाय रावबो अरुनदयनि फैसा मोननो हानाय नंला लोगोफोर। दा बेवहाय आसाम सरकारा बा आसामाव दा सरकार गैथ'वा लोगोफोर। इलेक्सन जोबखांनायनि उनाव सोरनि सरकार फैगोन, सोर देरहागोन आरो सरकारखौ सोर सालायगोन, बेसो उनाव टारगेट जाहैसिगोन लोगोफोर। दा नोंथांमोनहा बेवहाय जेबो अरुनदयनि फर्म लाब्लाबो जेबो खामानियाव जानाय नङा लोगोफोर। आरो जाय बिथांमोना बा जाय पार्टिया अरुनदयनि फर्म होनानै गोदान एप्लाइ जादों होननानै नोंथांमोननिफ्राय डकुमेन्टस लागोन दे लोगोफोर, नोंथांमोनखौ थगायनोसो नागिरनाय लोगोफोर। दा जोंहा बे आसामाव रावबो सरकार गैथ'वा, बेखायनो नोंथांमोना बेवहाय अरुनदयनि गोदान फर्म लाब्लाबो नोंथांमोनहा अरुनदय जेबो मोननो हानाय नङा लोगोफोर। बेखौ गोसोआव लाखा लोगोफोर। नोंथांमोनखौ थगायहैनोबो हागौ सोरबा, गामि एरियायाव थांनानै सोरबा आरो नंखाय बाथ्रा बुंहैनो हागौ। नाथाय अरुनदयनि जेबो गोदान अनलाइन जायाखै लोगोफोर, आरो नोंथांमोना अरुनदयनि गोदान जेबो फर्म होब्लाबो नोंथांमोना बेवहाय अरुनदयनि फैसाखौ मोनफिननो हानाय नङा लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। आरो सिगाङावनो गोबां मानसियानो अरुनदयनि फैसाखौ मोनखायाखै लोगोफोर, आरो गोबां मानसिखौनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा थगायनानै दोनखादों लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना जुदि अरुनदयनि फर्म होयोब्लाबो नोंथांमोना बेवहाय अरुनदयनि गोदान जेबो एप्लाइ जादों होननानै फर्म लादोंब्लाबो नोंथांमोना अरुनदयनि जेबो फैसा गोदान मोनफिननो हानाय नङा लोगोफोर। दा बेखायनो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखा, जुदि नोंथांमोननि गामियाव थांनानै सोरबा पार्टिया बा सोरबा बेक्तिया नोंथांनि न'खराव थांनानै जुदि अरुनदयनि मुङै फर्म लायोब्ला बा अरुनदयनि मुङै नोंथांमोननिफ्राय रां लायोब्ला नोंथांमोना गोसोआव लाखा, नोंथांमोना अरुनदय आरो गोदानै मोननो हानाय नङा दे लोगोफोर। मानो होनबा आं दहायनो फोरमायखादों, जोंनि आसामाव दा सरकार रावनिबो सरकार गैथ'वा। बेखायनो नोंथांमोना अरुनदयनि फर्म होब्लाबो जेबो खामानि जानाय नङा। नेक्स्ट गोदान सरकार फैखांनायनि उनाव जोंनि आसामावबा सोर सरकार फैगोन, बा जेरै आसामनि चिफ मिनिस्टार, आगुनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बा मामानि जेसेबां आसनिफोर दं बेखौ गारजोबनानै गोदान सरकारा गोदानै स्किम लाबोनोबो हागौ दे लोगोफोर। बेखायनो नोंथांमोनहा बेवहाय अरुनदयनि फर्म होब्लाबो, अरुनदयनि गोदान एप्लाइ खालामबाबो नोंथांमोना अरुनदयखौ दा मोनफिननो हानाय नङा लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोननि गामि एरियायाव जुदि सोरबाफोर थाङोब्ला नोंथांमोना बेखौ बुंहरखा, आरो नोंथांमोना बेवहाय जेबो डकुमेन्टस होनानै जेबो मुलाम्फा जाया। दा इलेक्सन सोलिबाय दं नालाय, बोरै हागौ बा बोरैहाय पाब्लिकखौ बोनो, बेनि बिथांमोना बा जिखिनि आफादानो माने गोदान गोदान टारगेट लानो हागौ आरो लोगोफोरना। नाथाय अरुनदयनि जुदि फर्म जुदि नोंथांमोना गोदान एप्लाइ जादों होननानै जुदि डकुमेन्टस बिबा नोंथांमोना माब्लाबा हरनो नाङा दे। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय, जाहाथे नोंथांमोना बेनिफ्राय सांग्रां जायो। आरो बे अरुनदयनि जि गोदान फर्म, बे फर्मआ जेबो गभमेन्टनिफ्राय इसु जानानै फैयाखै, आरो बेवहाय दा आसामाव रावबो सरकार गैखाया। बेखायनो बेवहाय अरुनदयनि जेबो गोदान नेम निथि गैथ'थारा आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायखाबाय। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ सोरबाफोर मोजां मोनोब्ला, बा दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दा गोजोन्थों, दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन।